गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आङो बरायग्रोनानै लाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों कुनु मोनसेबो जाथिया मोनसे जाथिनि नामाखरनै लेन्ड मोननायनि मोन्थाय गैला होननानै पिटिसिनि आफादगिरि पारमेनास नार्जारी बिथाङा दिनै बुंदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायावहाय दिनै बिथांमोनहा मोनसे खौरां मेल खुंनायनि गेजेरजों बेखौनो बर' रायजो राजाफोरखौहाय स्टाडि खालामनो थाखाय सारिजालि खालामनो थाखाय बिथाङा खावलायहरदों आरो बिथांनि बुंनाया सैथो नंगौना नङा नोंथांमोनहा बिजिरनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहर। बे बाथ्राखौ आं बुङाखै रायजो राजाफोर। दिनैहाय बिथांमोनहा उदियासल बिनायजों लोगोसे दिनै बिथांमोनहा गोबां दैदेनगिरिफोरजों सावरायहरदों, गुबुन स्टेटआवबो सावरायहरदों होननानै बिथाङा बुंदों आरो बेबायदिनो जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि सिगां बोसोरब्रैनि सिगां जोबथा नैबे एग्रिमेन्ट जानायनि सिगां गोबां लिडारफोरजोंबो दैदेनगिरिफोरजोंबो बिथांमोनहा सावरायदों होननानै खौरां मेलनि गेजेरजों बुंदों आरो बेवहाय बुंदों जोंनि मोनसे सेपारेट स्टेट नांगौब्ला बर' लेन्ड हिसाबै जोङो मोननाय नङा होननानै बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो गोबां मानसिफोरनि गेजेरजों सावरायदों होननानै बुंदों। बेबायदिनो मोनसे नामाकरन हिसाबै गोबां हारिफ्रा फैनो हानाय बेबायदि नामाकरन हिसाबै बियोमोनब्ला जोङो मोनसिगौमोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेबायदिनो सेन्ट्रेलावबो नोंसिनि बे हेडिंखौ सोलायनो हागोन नामा होननानै गोबांबार बुंदों होननानै बिथाङा बुंदों। बेखौनो नोंथांमोनहा खोनासंनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहर। नोंथांमोननि बे कमेन्टखौ लानानै जोङो माखासे एमसिएलए इएमजिएमफोरजों सावरायो हिसाबै जोङो बेखौहाय जोङो पार्टियाव गैयाब्लाबो जोङो फुराना मावग्रा हिसाबै जोङो बिथांमोनजों सावरायनो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामहर। नोंथांनि साननायावहाय मा अपिनियन फैबाय थागोन 2024 आरो 24-25 बे मायथाइनि गेजेरावनो आमेरिकान जे हादर बायदि जोंनि भारतबर्षआबो जोंनि भारत हादरावबो 50टा स्टेट जागोना रोखाखा होननानै दिनै बिथाङा गासै गुबुन गुबुन स्टेटनि दैदेनगिरिफोरजों रायलायहरदों। दिनै कमथाफुरि बिग्रा बिथांमोनहाबो दिनै डाइरेक्ट जे कमथाफुरिखौ मोननाय नंला होननानै बुंदों। मोनसे टेरिटरि काउन्सिल मोनगोन बिथांमोनहा, मोनसे बेंगलखौ मोननै स्टेट खालामनाय जागोन, अब्लाबो मोनसे जातिनि नामै मोननाय नङा होननानै बिथाङा बुंदों। बेखौनो नोंथांमोनहा जे पारमेनास नार्जारी बिथांनि बे बाथ्रा बुंनाया पिटिसिनि जे आफादगिरि बिथांनि बे बाथ्रा बुंनाया सैथोना असैथो नोंथांमोनहा मा सापर्ट खालामो बे भिडिअखौ खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। खुलुमबाय, गोजोन्थों। दिनैनि प्रेस मिट लानायनि खारनानो जाहैबाय जोङो 2 सप्ताहसोनि सिगां सासे भारतनि साउथनि केबिनेट मिनिस्टार बिथांखौ प्रसार खालामनाय नुदों, जों ससियेल मिडिया टिभिफ्राव नुदों जे 2024-25 नि गेजेराव भारताव 50टा गोदान रायजो इउनियन टेरिटरिफोर जानो थांगासिनो दङ। दा बेखौ खोनानानै जोङो बिराद रंजादों आरो भारत सरकारनि बेबायदि डिसिसन लानायखौ जोङो वेलकामबो खालामदों आरो लोगोसे जोङो बे खोथाफ्रा सैथोथा दंना गैया बेखौबो सालिजारि खालामनो दिनै बिभिन्न जायगायाव जोङो गावबागाव सर्सजों जोङो जगाजग लादों, कन्टेक्ट लादों। जोङो गुरखालेन्डनि दैदेनगिरिफोरजोंबो सावरायहरदों, सिलिगुरियाव फन खालामदों। थ' बेबायदि सर्सजों जोङो जे जिनिसखौ मिथिनो मोनबाय खोथाया सैथो जे 2024-25 नि गेजेराव बिथांमोनाबो इउटि मोननो थांगासिनो दङ। दा जोङो बिथांमोनजों सावरायबाय बिथांमोननि इउटिआ माबायदि जागोन जोङो मिथिनो मोनबाय। नर्थ बेंगल इउटियै बिथांमोना इउनियन टेरिटरि मोननो थांगासिनो दङ। दा जोङो सोंदों बे बेलायाव अब्ला नोंथांमोननि गुरखालेन्डनि डिमान्डआ मा जाखो बा ओरैनो खामथाफोरनि डिमान्डआ मा जागोन? दा बिथांमोना आल्टिमेटलि बिथांमोननि रावलायनायजों जोङो मिथिनो मोनबाय बिथांमोना गंग्लायनांबाय आरो बुजिबाय जे मोनसे जाथि गुस्थि कमिउनिटिनि मुङै गुरखा हा, गुरखालेन्ड, राजबंसि हा, खामथाफोर मालाबाबो जाया। दा बिथांमोना कनभिन्स जाबाय, संबिधाननि बाथ्राफोरखौ बुजिबाय। दा बिथांमोना बिराद खुसि जे फैगोन टाइमफोराव बिथांमोना इउनियन टेरिटरि मोननो थांगासिनो दङ आरो बे बाउन्डारिया जाहैबाय संकसनिफ्राय मालदासिम बे जागोन। दा जोंहा बिनि गेजेराव जोंहा नाथाय दुखुसो जाबाय, जोंहा मा जाबावगोन सिन्था फैदों मोनसे
जे थांनाय 27 जानुवारि 2020 आव जोंहा फाइनाल सलुशन होननाय मोनसे फुल स्टपसो लोगो मोनबाय जोंनि डिमान्डफ्रा मा जाबावनो दा ओंखायनो जोङो गासै रायजो राजाफोरखौ जेन' गावबा गाव बिबेकजों सिन्ताधारा खालामनानै जिनिसखौ सालिजारि खालामनानै नायनो जोङो खावलायहरो जे गुरखालेण्ड बा खामथापुर जायफोर बिनानै दंमोन दिनैनि दिनाव मानो बेंगल इउटिआव राजि जानांखो बिथांमोना गोबाव टाइमनिफ्रायनो सोमावसारबोदोंमोन जे जोंनो आइडेन्टिटिनि नामै जोंनो गुरखाहा गुरखालेण्ड नांगौ होननानै नाथाय बे जिनिसा जाया जोंबो होनबोबाय थादों जे मोनसे दानि समाव भारतनि संबिधाना जे मोनसे जाति कमिउनिटिनि बिसेसनि नामै लेन्ड एलटमेन्ट मालाबाबो होआ नाथाय गोदान गोदान रायजोखौ दागोन होगोन किन्तु बे नामाकरणफ्रा इन जेनेरेल बा नमेनक्लेचारा बयजोंबो नाजावनो हानाय मोनसे जेनेरेल मुङैसो जानांगोन जाय रोखोम इउटि बेंगल नर्थ बेंगल माने साहा खोन्दोनि इउटि बेंगल इउटि दा बेबादि नमेनक्लेचार इन जेनेरेलफोरजोंसो जायो दानिया जोंनि लिडारफ्रा होनो जे जोंहा संबिधानिक राइट दंखायो जोंहा मोननांगौ जोङो बिथांमोननि खोन्थानाय बा जोङो नायबाय जे आर्टिकेल नाम्बारफोर दं डिल खालामग्रा इउनियन टेरिटरि गोदान रायजो दाग्रा आर्टिकेल नाम्बारफोर जोङो 2, 3, 4खौबो फरायनानै नायबाय बेहाय जोङो नायबाय खुनु जाति बिसेस खुनु धर्म बिसेस खुनु जाति कमिटिनि मुङै लेन्ड एलटमेन्ट होनायनि बाथ्रा गैया लोगोसे जोंनि दैदेनगिरिफ्रा होनो जे जोङो स्टेप बाय स्टेप बारायखाबाय बिएससि जाबाय बिटिसि जाबाय बिटिआर जाबाय जोंनि फाउन्डेसना दाखाबाय बारा गोबाव गैला रायजो मोननांगौआ किन्तु जोङो सालिजारि खालामनानै नायबाय जोंनि स्टेपआ खुनु स्टेप बारायाखै मानोना जों मिथिगौ भारतबर्षनि प्रशासनिक जे स्टेपआ प्रथमाव जोङो नुनो मोनगोन नोङो साब डिभिजन डिस्ट्रिक्ट बिनि गोजौआ काउन्सिल बिनि गोजौआ इउनियन टेरिटरि बिनि गोजौआ फुल फ्लेजेड स्टेट दाना जोंनो मोनथामबो जोंनि एकर्डआ काउन्सिलावनो मारा होगासिनोसो दङ नाहि गोजौआव थांखो नाहि गाहायाव फैखो निस्सय बारायाखै होमब्ला जोङो दिनैहाय बाध्य सिन्था खालामनांगौ दिनैहाय जोङो जानानै फैबाय जोंनिल' मानो बे संबिधान बादि फाइनाल सलुशन होननानै जोंनि आन्दलना मानो स्टप जाखो ओरैहाय फारसेथिं गोदान गोदान रायजो दानो थांगासिनो दङ आमेरिकान स्टाइल बादि जेरखम आमेरिकायाव 50टा गोदान रायजोफोर दङ भारतआवबो नोङो 50टा रायजो आरो इउनियन टेरिटरि जानो थांगासिनो दङ आरो जोङो मोनसे सर्सनिफ्राय खोनाबावदों ओरै पूर्वांचल दादरा एन्ड नगर हावेली बुन्देलखंड आरो इउपिआ 4 गोदान रायजो जानो थांगासिनो दं कर्नाटका 2 दा बे खोथाफ्रा सैथो बे नीतिया जाहैबाय आदर माबाया जाहैबाय नोङो एलके आडवाणी वाजपेयी जोंनि फर्मार प्राइम मिनिस्टार बिथांमोना गोदो 3 गोदान रायजो दालांदोंमोन बे बिजेपिनि आगुनि दैदेनगिरिफोरनि मोनसे एजेन्डा बे टाइमावनो जोंनि बिटिसिआबो मोनदोंमोन 2003 आव दा बिथांमोननि नीति मथेब्ला जे भारतआव गोबां गोदान गोदान रायजो जायोबा उन्दै स्मल रायजोफोर जायोब्ला भारतआ थाबैनो डेभेलप कान्ट्रि होननानै सानसे समाव माने ओंखारनानै फैगोन दा बे लजिकजों बिथांमोना मावगासिनो दङ बे खोथा सैथो दा जोङो बे टाइम अफ पिरियडआव जुदि आलादा रायजो इउनियन टेरिटरिखौ लानो रोङाब्ला जों माला मोनबावनांगौ जायनि जुनै जोङो गासैबो सालिजारि खालामनानै नायजोब्बाय जे 1956 एसआरसि बहाय खोथाथ' सैथो दङ जे आर्टिकेल 3(4) बियो खालि मात्र डिल खालामग्रा संबिधान किन्तु रायजोआ माब्रै दाजागोन माब्रै मा नामाकरनै जानांगौ मा स्टाइलै जानांगौ बियो गासैबो 1956 एसआरसि एक्टआव दङ नोंथांमोना फरायनो हागोन संबिधान फरायाब्ला किन्तु कन्ट्रभार्सि जागोन गावजों गाव दावराव ओरैसोनो ओरै थांब्लाबो दिल्ली मोनो ओरै थांब्लाबो रायजो मोनो ओरै बिब्लाबो मोनो किन्तु जों होनदों जोंबो खावलायदों जेन' संबिधानखौ एसे रायजो राजाफ्राबो अननानै फरायो दानि जुगाव लेखा बायनाङा गुगोलाव मबाइलाव नागिरब्लानो मोनो नाम्बारा जाहैबाय रायजो गोदान दानायनाया आर्टिकेल नाम्बार 2, 3, 4 बहाय खुनु जाति कमिउनिटि बिसेसनि नामै लेन्ड बड'हा बड'लेण्ड गुरखाहा गुरखालेण्ड दानायनि खुनु बेबादि बाथ्रा गैया किन्तु ओरै 1956 एसआरसिआव बेबादि लिरनाय दङ बेसिस अन माने 4 केटेगरियाव बेसिसावहाय गोदान रायजो दानायनिखौ पक्क खालामदों बेनो जाहैबाय लिंगुइस्टिक जुग्राफिकेल एथनिकेल आरो मोनसेया जाहैबाय कालचार बे 1956 नि एसआरसि मथे बे कमिसनमोन थांनानै मोनसे टाइमाव बियो 1956 आव एक जादों एक माने माने आइन
बे आयेनासो नोङो बे एसआरसि 1956 आसो मा रोखोम रायजोखौ दागोन मा नमेनक्लेचारै जाथावथाव बेफोरनो नोङो डिस्टिंक्ट भाबे सावरायनाय दङ दा बेनो जाहैबाय खिन्थु बहाय जोङो नोंथांमोना नुगोन बहाय ना कालचारनि नामै लेन्ड लिंगुइस्टिकनि नामै लेन्ड ना नोङो जिअग्राफिकेलनि नामै लेन्ड बेबादि जेबो बाथ्रा गैया बहाय लिरनाय दङ प्रभिन्सनि खोथासो बेहाय लिरनाय दङ स्टेटनि खोथासो बहाय लिरनाय दङ प्रदेशनि खोथासो नाकि मोनसे जाति कमिउनिटि बिसेसनि मुङै लेन्ड होननाय बाथ्रा 1956 एसआरसि आवबो गैया होमब्ला जोंनि संबिधानाव गैयाब्ला मोनसे जाति कमिउनिटि बिसेसनि नामै लेन्ड एलटमेन्ट जानाय बा गुरखालेन्ड नोङो गार'लेन्ड राभा हासंलेन्ड बेबादि खुनु संबिधानाव नोंथांमोना फरायलाबो नागिरलाबो मोननाय नङा जायनि जुनै जोङो होनदों जे मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै मालाबाबो गोदान रायजो इउनियन टेरिटरि जाया आरो मोनसे जोंनाव स्पेशल आर्टिकेल दंबाव आर्टिकेल नम्बर 244A जोंनि आसामाव दङ अट'नमास स्टेट जानायनि जोङो बेखिनिखौबो मानो मोननो हायाखै जोंनि एकर्डआ मानो काउन्सिलनिफ्राय दावखोआ बे आर्टिकेल 244A आव लिरनाय दङ जे ट्राइबेल एरिया मेजरिटि काउन्सिला जायोब्ला अट'नमास स्टेट मोननायनि बाथ्रा दङ खिन्थु जोङो मानो मोननो हायाखै अट'नमास स्टेटखौलाय अट'नमास स्टेट माने मोनसे लेजिस्लेचर विथ मिनिस्टार थानाय मोनसे मिनि स्टेट बादि अट'नमास स्टेट मोननो हायो 244A आर्टिकेल नाम्बार बियो गुबुन रायजोआव गैया भारतनि अनलि फर आसाम रायजोआव दङ ट्राइबेलफोरनि जुनै मोनसे स्पेशल एक्ट दङ 244A आर्टिकेल नाम्बार दा जोङो बहाय मानो थांनो हायाखै मानो मोनाखै जोङो अट'नमास स्टेटखौ मानोना बैयो ट्राइबेलफोरनि जुनैसो अट'नमास स्टेटखौ होनाय जादों बे खोथाखौ आं थांनाय बारावबो होनदों जोंनि बिनाया बड'लेण्ड बड' माने गासै ट्राइबेलखौ होना राभाया ट्राइबेल बड' नङा मिसिङा बड' नङा होमब्ला संबिधाना होदों आर्टिकेल 244A आ ट्राइबेलफोरनोसो नाकि बड'नो नाकि राभानो बिनो होआखै पार्टिकुलार मोनसे जाथिनो होआखै जायनि जुनै जोङो आर्टिकेल नाम्बार 244A नि मथे अट'नमास स्टेटखौबो जों मोननो हायाखै बहाय जुदि जोङो नमेनक्लेचारा सोलायोमोनबा माबा मोनसे नोङो इन्जिनियार नामै बियोबा होमब्लासो जोङो बे जिनिसखौ मोननो हागौमोन मानोना जोंनि बिनियाथ' बड'लेण्ड दा नोंथांमोना गाव खर्तन खोनागासिनो दङ गामि दानख'नाय बे गामि दानख'नाय फर्मुलाबो बिनि जे बिटिसिखौ ट्राइबेल मेजरिटि खालामनानै अट'नमास स्टेटखौ जोङो मोनो मानोना 244A आव अट'नमास स्टेटनि संबिधानिक जोंनो राइट होनाय दङ होमबा आसाम सरकारजों जोंनि बर' हारिया थगायजागासिनो दं होननानै सानो थगायजानायबो होननो हायो लोगोसे जोंनि बिनियाबो मोनसे गन्डगल दङ मानोना संबिधानिक जानांगोन संबिधाना होनदों ट्राइबेलफोरनि जुनै अट'नमास स्टेट जों बिदों बड'लेण्ड अट'नमास स्टेट होमब्लाबोथ' बड'नि जुनै रिजार्भ नङा जेरखम नोङो बिटिसिआव 40टा समस्ति दं बे बड'नि नामै ट्राइबेल सिट रिजार्भ नङा बड'नि नामै राभानि नामै रिजार्भ नङा बे गासै 40टानि गेजेराव 30टा समस्तिया ट्राइबेलनि मुङैसो रिजार्भेसन बड' बर'नि नाम गैया बै अट'नमास स्टेटआबो ट्राइबेलफोरनि जुनैसो मेजरिटि जायोबा अट'नमास स्टेट नोंथ' बिलायबाबो बड'लेण्डसो गामि दानख'खांनानैबो नोंनि नामाकरन बिनायाथ' बड'लेण्डसो बैयावथ' बड'लेण्डनि नामै संबिधाना जोंनो होआखै होमब्ला जों बोरै मोननांगौ जायनि जुनै थांनाय 27 जानुवारि 2020 आव फाइनाल सलुसन होननानै लिरदों फुल स्टप हरैबो मोना जोङो इउटिबो मोना जोङो ओरै अट'नमास स्टेटबो मोना जायनि जुनै दिल्लीया बे जिनिसखौ सालिजारि खालामजोबनानै जोंनो 27 जानुवारि 2020 आव फाइनाल होननाय सोदोबखौ लिरना होदों खिन्थु रायजोआ दाबो मोनो जोंनि नमेनक्लेचारा सोलायथारनांगोन सोनाबथिंजाय जेरखम रायजोफ्रा जादों जेरखम नोङो जे स्टाइले गोदान रायजोफोरखौ होनो थांगासिनो दङ बे नामाकरनै जेरखम जोङो होनदोंमोन जायनि जुनै उदियाचला मोनसे जाति कमिउनिटिखौ बुजाया बे नमेनक्लेचारा इन जेनेरेल बिनि मानिया जाहैबाय जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को उदयाचल कहता है तार माने सान ओंखारनाय रायजो आलायारननि रायजो बेथ' मोनसे जाति कमिउनिटियाव गोग्लैया ओंखायनो होनदों जोङो थांनाय 27 जानुवारियाव जुदि बिनि सिगां जोंनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिनि नामै जुदि आलादा रायजो बियोमोनब्लाबो जोङो इउनियन टेरिटरि बा आलादा रायजोखौ थांनाय 27 तारिख जानुवारि 2020 आव मोनोमोन मानोना बेफोर नामा मोनसे जाति कमिउनिटिखौ बुजाया क'क्राझारा मोनसे जाति कमिउनिटिखौ बुजायो नामा बुजाया क'क्राझारावथ' मेला जाति भाषा मानसिनि दङ दा बड'लेण्डखौ मोननो थाखाय
बबेबा आफाद नङाबा सोरबा माबायदि खामानि मावनांगोन होननानै सानो बर'लेण्डआथ' जाया बड'लेण्डबो जाया मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै मालाबाबो भारत देशआव भारत हादर थाजासे गोदान रायजो जाया आरो मोनसे खोथाखौ आं गोसोखांबावनि जेब्लानाखि NDP भाइफोरनि टक सोलिगासिनो दंमोन जे टक प्रसेस मिडिएटरफोरजों इन्टारलकेटरफोरजों मोनसे घटना जादों दिल्लीयाव साउथ दिल्लीयाव जेब्ला बिथांमोना न' भारा लालायनानै थादोंमोन हाउस नाम्बार B51 बहाय भारत सरकारनि AK मिश्राजी आरो सिलचरनि सासे बाङालि अफिसार हमनि बिथांमोना फैनानै सावरायफैदोंमोन जायफोर दैदेनगिरिफोरजों रायलायदों बिथांमोना होनदोंमोन नोंथांमोना जुदि बड'लेण्डनि अनगायै नमेनक्लेचारखौ सोलायनो हायो नामा अल्टारनेटिभ माबाफोर नोंसिनाव लामा दं नामा जुदि दङब्ला जोंनो थाबैनो गथायदो बिथांमोना बिदोंमोन मेमोरेन्डाम सहकारि बिदोंमोन नोंथांमोना सोंनो हागोन जायफोर दङमोन बे समाव बे जायगायावहाय खिन्थु जोंनि मानसिफोरा बे जिनिसखौ खेला लादों खायसेया होनदों जाहैबाय ब्रह्मपुत्र बुरलुंबुथुरनि साहा बिदों ब्रह्मपुत्रलेण्ड बिनिसै नामाब्रा खायसेया जादों जाहैदों है बिदिबालाय उदियासलखौ बिफिनजोनि गोदोनि बिनायखौ बर'लेण्डआ जायाबा सासेया होनदों जाहैदों थोद उदियासल बिबा बिटिसियावनो थांनो हानाय नङा जोङो गावनि जायगायावनो थांनो हानाय नङा दा बेफोरबादि खिन्थु भारतबर्षआ भारतनि इन्टारलकेटरफ्रा मिन्थिनानै बुजिनानै जेन' जोंनि मानसिफ्रा बुजियो बे खोथाखौ इंगित होदोंमोन जे नमेनक्लेचारा नोंथांमोना सोलायना लाबोनांगौआ खुब दरखार नङाब्ला जों जेबो मावनो हाला सोरजों रायलायदोंमोन नोंथाङा बुंफिननो हागोन नामा बे नामखौ आङो पाब्लिकलि खोन्थाला नोंथांमोना आङो मोनसे इंगित होबाय नोंथांमोना सोंब्ला मिन्थिगोन सोर सोर दंमोन बे समाव न' भारा सोरनि नामै लायामोन बिथांमोना सोंब्ला मिन्थिगोन आरो मोनसे खोथा आंखौहाय गोबाङा प्रेस मिट ससियेल मिडियायाव नुनानै आंनाव कमेन्ट खालामहरो सोंहरो दासो मानो होनलाबायखो गोदोनिफ्राय मानो होनाखै दासो एन्जर गुदुंनिफ्राय बबेनिफ्राय ओंखारनानै फैखो खिन्थु आं नोंथांमोनखौ दिनै स्पष्ट खालामसै बिटिआ 2027-20 जानुवारियाव एकर्ड जानायनि 3 बोसोर सिगांनिफ्रायनो आङो होनदों बड'लेण्ड स्टेटआ जाया आं दिनै खोन्थालांजोबसै अमृतपुर होननाय जायगायाव सासे दैमारि बायद' होननायजों जोङो हरनि 9टा-10टा हराव रायलायदों जे बायद' बड'लेण्डआनो मालाबाबो जाया नमेनक्लेचारा जोंनि गन्डगल दङ अननानै हायोब्ला जायफोर टकआव दङ रायलायगासिनो दङ बिसोरखौ बुंदो जे जोङो बड'लेण्डनि नामै जाथि कमिटिनि मुङै जोङो मालाबाबो आलादा रायजो इउनिटिखौ मोना बे बायद' जे बायद'आ दैमारि बायद' नोंथांमोना मिन्थिगौ जोंनि बर'नि गेजेराव फेमास लिडार अमृतपुर होननाय जायगायाव रायमोना खाथि अमृतपुरनि होननाय जायगायाव 4 बोसोर सिगां बिनि उनाव जोङो एक्स MP बिथांनावबो जोङो थांदों नामखौ खोन्थानोसै आङो गुमै प्रानजित होननाय दङ दा बिथाङा गैला बिथांखौबो जों खावलायहैदों रायलायहैदों जे बर'फोरनिथ' रायलायनाय एकर्डा जानोसै खाथिसै हायोब्ला साराबो जायफोर टकआव दङ रायलायनाय प्रसेसआव दङ होनदो जोंनि मथेब्लाथ' बड'लेण्डआ जाया नमेनक्लेचारा सोलायनांगौ रायजो मोननायनिसो खोथा बिथाङा मा बुजिखो जेबो एन्सार गैया ओरै जोङो दैमारि बायद'आबो मा बुजिखो बिथाङाबो जोंनो जेबो रिप्लाइ होआखिसै बिनि उनाव जों रायलायबावदों पि ब्रह्म एक्स MLA गसाइगावनि आरो बिनि उनाव जों रायलायदों UTNLFनि जेनेरेल सेक्रेटारि एकर्डनि 4 बोसोर 5 बोसोर सिगां जे आदा एरखम जाबाय जोंनि नोजोराव एरखम नुबाय जे बड'लेण्ड स्टेटआथ' जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै जाया हायोब्ला जोंनि रायजो मोननायजोंसो खोथा जानांगौ नोंथांमोना हायोब्ला नोंसोरा गोजौआव लिंक दङ गिदिर गिदिर मानसिजों लिंक दङ अननानै रायलायदो जों खावलायहैदों बिथांनि नामखौबो होनबावनोसै आङो जिरेन बसुमतारी गोदोनि UTNLFनि जेनेरेल सेक्रेटारिनो बिथांनावबो रायलायहैनायदों जोङो आरो गोबां मानसिजों रायलायदों NDPनि लिडार केडार साफ्रामजोंबो रायलायदों हायोब्ला नोंसिनि सोर जाय लिडारफ्रा जोंजों रायलायगासिनो दिल्लीजों रायलायगासिनो जोंखौ लां जों सावरायहैगोन मानोना जोंनोबो रायजोआ नांगौ जे जिनिसजों थांब्ला रायजोआ मोना निस्सय बेखौहाय सावरायलायनायनि गेजेरजों नेगसियेसननि गेजेरजों जोंनो रायजोआथ' जरिखियाबो नांगौ जों रायलायदों दा थाङै 27 जानुवारियाव जोंनि खोथानो रज'हैदों फाइनाल सलुसन जोबथा दा मा जाखो लामाथ' जोब्बाय जायनि जुनै होनदों जोङो जे बड'लेण्ड मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै जाया आरो दानिया कुइसन ओंखारनो हागौ नागालेण्ड बोरैथो नागालेण्ड मोना बे खोथाखौबो होनखांबाय जोङो
नागानि मोननाया भारत स्वाधीननि सिगां 1956 एसआरसी एक्ट जानायनि सिगां 1947 नि सिगां नागाफोरा एग्रिमेन्ट दंजोबो 9 पॉइंट 20 पॉइंट नागाफ्रा भारत स्वाधीन जानायनि सिगांनिफ्रायनो बे एलेकायाव 100% मेजरिटी गावसिनि फिरफिला फ्लेग लानानै भारतनि पताकाखौबो उरायहोआ बे रोखोमै फ्री स्टाइलै 100% मेजरिटी गोदोनिफ्रायनो बे एलेकाखौ सासन खालामबोयो बिसोरहा एग्रिमेन्ट दंमोन जे भारतआ स्वाधीन जायोब्ला जोंनो सेल्फ स्टाइलनि नागा मटन नागानि टाइपनि जोंनो मोनसे स्पेशल स्टेट होनांगोन 370 मते बेनि अनुजायै 1963 1 डिसेम्बर 2 लाखसो जनसंख्यायावनो बिथांमोना फुल फ्लेजेड स्टेटखौ मोनदों मानोना बिथांमोनना एग्रिमेन्ट दं बिनि पर्याय उननिफ्राय भारतनि संबिधानाव जायफोरनाखि दा बड'लेण्ड डिमान्ड खालामनो नागिरगासिनो दङ जोंनो खोन्था बबे संबिधान नाम्बार बबे आर्टिकेल नाम्बाराव जाति कमिउनिटि बेसिसनि नामै लेन्ड एलटमेन्ट जायो रायजो जायो गैया खोन्थानो हागोन नामा बिसोरो हायाबा जातिखौ बिदि आन्दाय होलाबायनो नाङा ओरैनो एकदम हाजार मानसि खहा जाबाय जेल हाजराव दङ हा दाबोनो जोबा ओंखायनो जों खावलायदों संबिधाना सर्वोपरि संबिधानजोंसो देश सोलियो संबिधानखौ फालिनांगौ बयनिबो दायित्व आरो कर्तब्य संबिधाननि गोजौ मानसि रावबो गैया संबिधानाव गैयाबा नों माबोरै मोननो मोना नोङो होमबा दानि सरकार खुंनाय प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौ मिन्थिनानैबो बड'लेण्ड जाफैखांनायखौ खालामबाय थादोंमोन नामा गासिबो मिन्थिजोबगौ मिन्थियै जाने हसेसो बिथांमोना उफाय गैयैयाव बे जिनिसखौ फाइनाल सलुसन होननाय बाथ्राखौ लिरना लाबोनांगौ बाध्य जानानै फैदों आरो काउन्सिलनि नामा मोनबा दं काउन्सिलाबो जोबजोब्बाय जोंजों एकर्ड जायै प्रथमा डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि उनाव फैयो अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि उनाव फैयो टेरिटरियेल काउन्सिल बिनि उनाव फैयो एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि उनाव फैयो रिजन काउन्सिल आरो काउन्सिलनि नामानो गैला जायनि जुनै बे जिनिसा अट'नमास स्टेटआवबो थाङा ओरै इउनियन टेरिटरिबो जाया जायनि जुनै दिल्लीया फाइनाल सलुसन होननाय बाथ्राखौ लिरनानै होदों आरो बे नेगोसिएशन सावरायनाय प्रिएम्बल स्टेटमेन्ट बेखौ सीए ब्रान्चआसो बानायो अफिसियेलि बानायो होम मिनिस्टार बा जायफोर अफिसियेलि बिसोरसो बानायो नोंनि डिमान्डफ्रासो 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर दफाफ्रा बे आन्दलनकारिया होयो बै भाषा लिरनाया आईएएस अफिसारफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन बियो ओरैनो लिब्र' जानाय बाथ्रा नङा थारमाने मा जाखो नोंथांमोना लामाखौ सोलायनानै फै बड'लेण्डनि नामै दाफै नोंथांमोना जों दाबो रायजो होयो होननाय जादों जोङो नमेनक्लेचारखौ सोलायाबा मालाबाबो जोङो आलादा रायजो इउनियन टेरिटरिखौ मोननो हाया